दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गिबि जे एल'केसन बे एल'केसनाव माइनावपुर बर' गामिनि बाथौ सिबिसालि बाउन्डारि वाल जे हाबाफारि बे खुन्थिया गिबि गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै जागायजेनबाय। दा बे समाव खोब आं गोजोननाय मोनदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय दिनै बर' गामियाव थानाय माखासे फसंथानफोर राजुवा जिथु फसंथान रायजोनि फसंथानफोर बेखौ मोनफा मोनफा जों खामानि मावलांनो हादों। दा बेवहाय आं गोजोननाय दङ। गोबाव समनिफ्रायनो बे गामिया गोबांथार सोरबा MP MLA बायदिसिना पन्सायतनि बिबानगिरियानो जा बिथांमोननि खुगानिफ्राय माखासे रावफ्रा बेरखांदोंमोन जे जोङो गोबां बोसोर जोङो नाजाबोबाय थादोंबाबो जोङो बाउन्डारि वालानो जा बा जायखिजाया आसनियानो जा जों मोनबोआखैमोन। आरो बे हिसाबै रायजो हिसाबैबो गोजोननायखौ फोरमायदों बिथांमोना जे गिबि खेब हिसाबै जारिमिनारि जागोन होननानै बिथांमोनाबो बुंदों गामिनि रायजोफ्राबो। जारिमिनारि हिसाबै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जि बाउन्डारि वाल लुफुंनानै होनो नागिरदों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय, दा बेखौ बिथांमोना गोसोआव जारिमिनारि नोजोरजों बा बिथांमोननि गोसोआव मोनसे जारिमिन जाना थागोन बेखौ बिथांमोना फोरमायदो। आरो आसा खालामो दिनैनि बे बाउन्डारि वालआ बे जि बाथौ सिबिसालि बे बाथौ सिबिसालिखौ जायखिजाया जिब जुनारनिफ्राय हमनानै बायदिसिना गाज्रि आबहावानिफ्राय हमनानै गासैखौबो होबथानानै मोजाङै सुबुं आर'जआनो जा जायखिजाया आर'ज खालामनाय जायखिजाया धोरोमारि जि हाबाफारिफोर बे हाबाफारिफोराव मोजाङैनो मोजां बिथांमोना ज' खुंफुंलांनो हागोन। आरो बे बाथौ सिबिसालियावनो बिथांमोना हारिनि माखासे मोजां बाथ्राफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों सोलोंथायारियानो जा समाजारियानो जा बा जायखिजाया बिथिंखौनो जा सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना मोजाङै थांखिफोर लानो हागोन आरो समाज दानायाव मोजाङै मैखोमै बाहागो लानो हागोन बेखौ आं फोथायनाय दङ। आरो दिनैनि जि बाउन्डारि वाल लुनाय बे बाउन्डारि वाल लुनायाव आङो जाय बिथांमोना बिबान लानानै मावदों मिस्ट्रियानो जा कन्ट्रेक्टरानो जा बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै मोजां मावफुंनानै होयो। जा रोखोमनि नांगौ बे रोखोमैनो बिथांमोना सिमेन्ट अन्थाइ बालायानो जा जायखिजाया इटायानो जा बेखौ गासैखौबो होनानै जाहाथे गोबाव बोसोर जोरनाय खालामो बिथांमोननि सायाव बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरो जायखिजाया।